Hey guys, welcome back to my new video. आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं. Guys, आङो दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय. आसा खालामो नोंथांमोना गासिबो नायनानै मोजां मोनगोन होनना. Guys, आंनि दिनैनि भिडिअआ जाहैबाय आं दा नै क'क्राझाराव थांनो ओंखारदों. आंनि खामानि नङा दे, ओमफ्राय आमाइनिसो खामानि. आमाइसो लिंदों आंखौ. दा आं आमाइजोंसो थांफागोन. Guys, आङो दिनै बेखौनो आं नोंसोरनो एसे शेयार खालामनो सानदों आरो आं भिडिअबो थाब लाबोनो हाया, बेखायनो दिनै आं आमाइजों थांफानानै बेखौनो आं नोंसोरनि गेजेराव शेयार खालामनो सानदों. गाइस, नोंसोरो नायलांबाय था जोबजासिम. गाइस, रेडि जाबाय नै जों. आं गारिखौ लांसै आमाइजों. ओमफ्राय नै आमाइनोबो सुपार बाइक दं नै. टाटा नोंसोरनो नै आबै ओमफ्राय आनै गालांसै बिसोरखौ जों. फैलै नै आमाइजों. ओजों थाबोनोसै क'क्राझारावनो. लोगोफोर, भिडिअखौ अननानै जोबजासिम नायनानै हो, जाहाथे आंबो एसे मटिभेट जालांगोन नोंसिनि अननायजों. आरो मा खालामनांगौ मिथिखायोना नायबा. गाइस, जोङो दा नै कारिगावआव दंफैयो. मोनफैबाय कारिगाव. आमाइया कमला लानो नागिरदों. लासै नांगोन नामा हरै थांसै, ओरैनो थांजायो जाहैदों. इमानुएल देरा हनै गोजौआव दंखायो. आंबो फैफेराखैमोन, दिनैसो फार्स्ट टाइम. बेयाव दोनसै आमाइखौ दे. फन थायो दा गार्लफ्रा थांजागोन दा. हौवाफोर थाहैगोन बने बयसफोर. मा लोगोफोर, जोङो दा थांफिनसै बङाइगाव. थांफिनसै जों बङाइगाव. बेबा मा बेयो गिर्जा. गिर्जा जानाय नङा बेयो. ओमफ्राय बहायबा हाबबावो माने मा थांनो थिनदों? एकाउन्टआव थांनो थिनदों. एकाउन्ट, ओमफ्राय दिल्ली मार्केट ना? दिल्ली मार्केट ना? लोगोफोर, जोङो क'क्राझाराव हाबफैदों नै. आमाइया बेंकआवहाय एसे खामानि दं आरोना, ओंखायनो बेंकआव फैदों नै. बेनो बेंक आरोना, जब कार्डनि फिंगारप्रिन्ट. होमबालाय जाखाया. फिंगारप्रिन्ट नांगौ आनैनि. हा ओमफ्राय दा गस्ला नायो ना मायो आमाइया? गस्ला नायनोसै बबे बाजाराव लाङो. सेफालि ड्रेस नोलै, सेफालि ड्रेस हनै.
हाब फैफेराखैमोन आं फैफेराखैमोन औ मा मार्केट होनो आं मिथिया जायखिजाया आं हाबफैफाबायल' आमाइजों अ गड दखानानो सिखावनिसो Shit. Touch. Mapa hasilnya dukana. Ini guys deh pernah nih ro borong kering na oh orang tukan nih bau nih di Basumatari aja itu ha itu ya more channel subscribe করে দিছি subscribe করলাম ভাই আইয়া आंनि नङा बङायावसो बङाइ आं बङाइनिफ्रायसो फैदों फैफेराखै मा मार्केट होनो बेखौ दिल्ली मार्केट अ दिल्ली मार्केटआ बेनो दे आच्छा दे बाय बाय औ गाइस गोसोखौ एसे गोजोन मोनलायो आरोना बिदि रायलाय जायोबा नै बेसेबां मानसि बारस'यो थाङो फैयो नालाय दिल्ली मार्केटसो माथो आमाय दिल्ली मार्केटसो दिल्ली मार्केट ना दिल्ली मार्केट दिल्ली ना दिल्ली दिल्ली देलवाय बे हाबगोन हाबा नों मानैनि आखाया हाबगोन दां होद आं जाय माथो दिल्ली मार्केटसो आं दिल्ली सोंगासिनो सोंहर नायलाय बेसेबां साइज काने दादा इनोखौ किमान साइज थाके फ्रि साइज आरो এই হাতটা না হমাব না কি করব এনার বস্তুটা পছন্দ হইছে ফ্রিটাই ধরে এই হাতটা সমান নাইতো হাতটা সাসুন হাত সমান বডির সমান নহরে लोगोफोर दिल्ली मार्केट बाय बाय थांफिनसै जों बङाइ गामसा लंपेन्ट गाननाय नङि आनैनो लाबाय माबा गस्ला गांनै सिरिं जानोसै ओमफ्राय नै बाथि ना मा मिस्थि जाबाय मिस्थि ना मा होनो जाखांबाय लोगोफोर आङो दा नै न' मोनफैबाय आङो दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'नो सानबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो नायनानै मोजां मोनदों होनना गाइस होमबा दिनै बावनो दोनथ'लायसै बाय बाय उननि भिडिअफ्राव लोगो मोनगोन